नैबे हरखाब बिबुंथिखौ सालायनाय बिबुंथि बा लाखिनाय सामलायगिरि आफादगिरि नोंथां आरो रायजो राजा नोंथांमोन, आंनि मुङा निर्मल नार्जारि। आंनि नैबे हरखाब बिबुंथियाव बादायलायनायाव माखु गोलैदों। माखुआ जाबाय बियो जोंनि मोनसे हारिनि आगजु। बे जाहैबाय जोंनि बर' हारिनिल' नङा, बियो जोंनि दुलाराय आसाम हादरावनो बियो माखु होननानै सिनाय जायो। बेखौ हारसायानो जा बर'आनो जा, बेखौ हारसा आइजोआनो जा बा बर' आइजोआनो जा बेखौ बाहायो। जामुं थारमाने दामुंनाय बुस्थु बियो, दानाय लुनाय आरो मोनसे बियो जोंनि मिथिंगायारि महर बोनो हानाय मोनसे फारि साजायनो हानाय दानाय लुनायाव बे माखुआ जाहैबाय महर बोखांनायनि मोनसे गोनांथार मुवा। बेखायनो बे मुवाया दुलाराय बुहुमाव माखु होननानै सिनायजादों। बेयो जाबाय लाइन बोगिरि, बियो मानसि माहारिनि मुहि होनो हानाय मोनसे गाननाय जोमनायनि दानाय, आगर एरनाय, फारि बोनाय, बेनि सायावनो गासिबो दानाय लुनाय आरो गाननाय जोमनायाव बाहायजायो। बेयो जाहैबाय फारि बोनायावबो जायो, आगर एरनायनि महराबो गोथां बायदिसिना गाब गाहोनो हायो, बेखौनो माखु होननानै बुङो। बेयो गाननाय जोमनायल' नङा, बेयो बायदिसिना मुस्रि दानाय बा फालि दानाय, आर'नाइ दानाय, बायदि गाननाय जोमनाय माबाफ्रावनो बियो खामानि खाथियो। बेखिनियानो बिनि गोनांथार खामानि आरो बुंनायाबो बेखिनियानो।